Ang leading खालामग्रासो नुदों आरो नैबे दा खावलाय खावलाय खालामलागौ दैया अखला गैया ए दैयानो नै सानैबो होजाबाय सोलाय सोलाय दुरुं मोनै हिंग्राया नै दैखर खावग्राया नैबे औ दुरुं सेलायग्राया नै गैला फैबाय हनै ओरै खावगासिनो गाबोनसो मोनगोन बिनि मोजाङा दिनै मोननो हागौ जिरायग्रा खेबसेनो बानायजागौमोन ना ससे बानायबाय आदै नों जिरायबानो बायगोनदां जिरायनायलाय देलाय जिरायलाय हनै दै खावनो लिंहरदों उन्दुनो बरिया जासिगोन ना समान जानायनि नैबे नांगोन सेराव हनै बै एसे माबाबायदां गाजागोन दैया जाबाय पकरा नोङो लिमोनानै वा बे लाबोफिनगोन ना दे बेखौ लांथ'दो ना दोननोसै दोनदो बारसिमावदो दे थाखागोन अन्थाइया गारदो अन्थाइया माने गोदैखायसो खादोंमोन बेखौ गासैबो नोंनि खामानि जालायबाय दे जा जायो होदो बे दैखौ लोंखानायमोन नङा बादि मोनदोंलां ओंखाम सङोना बे बांसिन जायाथ' लोङोलाय जायो थेवब्लाबो नैलाय बेजों जायालै बेजों जाया मा बुस्थुआ अन्थाइ गिदिर गादो नंखायनो थाङा बे माबाखौसो नांगौ बै बाल्थिं माबाया साया बिदिनो थाङोमोन थांनायाव लेथ्रा हाब्रु हाब्रुआ दङ नै गोजावो दैया एसे थौद्राय खावथारनाय नङा नालाय खावनायानो जाया बोसोराव खेबसेल' खावो ना बेजों जाया
फाननो जानाय जोंना लकेल गय गाफायनायनि गय सिफायलाबायनो नै बिदा बेन्सा मोजां नै जिरायबाय गफंबाय नै जाग्राफ्रा नै सासे सानै जानायावबो सिगांथारसो जोंहा दासो आयु आयु प्रेसिडेन्टआ रानना होनांबाय नै आयै आयै नै जाग्राफ्रा आयै आयै बेदरा जोब्बाय बेना ओंखायनो बेदरा एसेल' नुदों आयै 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 आया बुन्दानाथ' दरनैल'सो नै बेदरा जाजोब्बाय दरनै नङा नै मेरला दङ खोबना लाखुमालायबावो नै सासे आं लिडिं खालामग्रासो नुदों आरो संग्रा लिडिं खालामग्रा थावना थावाखैथाय बे संनाया